अबस्था जोबथा मोजांखा जोंनि थाखाय हनै आसोला जे हाथायानो लोमलायखासै दिनैहाय जयपुर बाजारावहाय बोरमा मेन्दा ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जानानै थादोंमोन बेखौहायनो लाना फैबाय जोंनि बिगुर खुगासिनो दं गैयालाबो 20-30 केजिसो जानायदां माथो गारनाय गावसोरलाय जायानो ओमफ्राय फैसा जासिदोंमोन जों फैसाबो लायाखिसै माने जायानो फैसा लायो बे जुरिमाना नांगोन बेनिखायनो जोङो इनो फ्रियावनो हरनायखायनो जों लाना फैबाय नै ओरै मावगासिनो दं ओरैबायदि मेजेमखालै आइयै नै ओइ मोदोमान थांजोबबायसो होनदां नै जाफैनो हायोमोनलै जोनोमावबो बोरमा मेन्दा बिदन फान्था गोगोम खामो बेखौ जाया सिङावनो आखाइजों खानांगासिनो गांसेल' जिनायालाय गांसेनिबो गिदिर आरामथार खिजोबखारा मोजांलै दासो गोदान बायना लानायालाय ओमफ्राय नैबे ओइ प्लास्टिकबा गांसे गांसे नाजावबाव नैबे सोंनो फिसा फिसाखौहाय हौरा दे नाजावगासिनो नाजाव मा फिसा फिसा मोनदों ओइ थबस्र' हास'ना होजों लादोलै गोदोना हास'नानै गोदोना लांगोन आं सुनानै देहरदोलै दिफङा दिदुङा ओजों लादो आइखौ आवथिना दोनहैगोन दे नांगौबा लांफैबानो जानोला मोनजामारसिगोन होनब्ला नै रानमारबाय बिथांमोना